खुलुमबाय नै दिनै जाहानाव माइ गायदो इहाय अमा बुथारबाय दङ सोराननाया दंयो ओइहाय जाहानि माइ गायबाय दं दा आं देखायहैनो नोंसोरखौ खाथिनिफ्राय नायलांबाय थादो आलियाबो फिस्लाथार आं थाबायनो हाया गोलैलाबायो जाहा ताहा आं इसेयावनो एक्सपार्टथार गोलैनायाव बेनिखायनो हाब्रु हाब्रु थाबायलांबाय दङ एसे ब्लगखौ लाना देखायगोन सानदों नोंसोरनो मादि जायो थ' लोगोफोर थांबाय थानि आलियाबो एसे गिदिरथार थाबायनो हायाखै ओइहाय गानथुरि मादै लाहानि गायदो ओइ जोंहानि नै पुरा हाल्ला जाबाय दं ओइ गानथुरि मादै लाहानि ओइ जोंहानि नै गायबाय दं दासो स्टार्ट बाजै आनै बाजै मादै बाजै नैहाय मानसि सावनाय नै पुरा गायबाय दं गानथुरि मादै लाहाखौ देखायहैनि आं एसे गानथुरि मादैयालाय ओइ नै गानथुरि मादैया नै रियामनि रानियाबो गायबाय दं इहाय एसे आखाइ देखायहर ओइ नै जाहानि माताजिया नै माताजि एक्ट्रिसालाय एक्ट्रिसा नायनि एक्ट्रिसखौ ओइ नै नानिनि मा बाबुनि माया नै बाजैया जि आराम गायबाय दं नै जोंनि दाबलांदि बाजैया एसे मिनिना होब्रा मिनिनो होनाया बिदिनो नै गानथुरि मादै लाहानि गेस्टिक हाय गेस्टिक मा जाबाय नै सिख्लाफोरा रानबायनो खावसे खावसे गानथुरि मादै नायनि एसे गानथुरि मादैनि खाथियाव थांसै एसे गानथुरि मादै मानो लब जादो मा ओंख्रि जाबोखो ओंखामखौनो जायाखै आं सारकोलबो फैनाय दे एसे गायदो नायनोसै नों गायनायखौ गानथुरि मादैया मादै गायो गायनो रोङा आङो गायदो दे एसे आङो खुलुमनायखाय गिदिं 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 खुलुमबाबो सारिगिदिं ओमफ्राय मादि मादि खुलुमखो खिन्थादो मादि मादि खुलुमसै बेंसलाबाय ना बांगाल बायदि बायदि खुलुमबाय आङो दे खुलुमखाबाय आङो गायदो ओं आं दिनै
नै गान्थ्रि मादैया मादै गायो एसे देखायनोसै दे स्टार्ट खालामदो दे सुरु खालाम गायो आङो रोङाना बारा गायनो हायाबो गोरा दासो सोलोंहांनाय आङो मोखाङा मादि जायो नायनि गायबा बम्बायाव थायाहाय आङो मैयासो फैदों मालाय गुवाहाटीनिफ्राय खावथालि मोखांखौ नायनाय खावथालि मोखांखौ नाय सोर खावथालियालाय दे होमबा लोगो मोनलायनोसै साहा लोंनाय टाइमाव थांसै बाय बाय एसे दिनै माबाया डायलग होगोननो दुइटामान एसे गेस्टिक एसे माबा होदो डायलग दुइटामान गायना मादि नांखो दिनै आंखौबो नुदों होनबा मोजां नांदों गोदो आं दिल्लीयावसो थायोमोन राजपुराव फैनानै हाब्रुबारियाव माइ गायनोसो मोनबाय जोबोद मोजां मोनदों देनां मोनजागोनबो नालाय हाब्रु गेलेनो मोनदों हाब्रुबो गेलेनो मोनदों दिनै हाल जांख्रा अमा मोनजायोनो दिनै ओइ हा अमा बुथारदोथ' जोबोद मोजां मोनदों नों होगोननो गान्थुरि मादैया अमा होगोननो दे होमबा लोगो मोनलायनोसै सिख्लाफोर दायो साहा लोंनायाव टाटा लोगो मोनजाया होमबाबो नुलायगोन ना एक्ट्रेसनि खाथियाव थांलायनोसै दा मादि नांदो माइ गायनानै एसे सोंहैनोसै हा सोर नै जानो एक्ट्रेसा मादि नांखो माइ गायनानै एसे बुंदो देखायानो लाजिनानै खिथुखौनो देखायनोसै एसे एक्ट्रेसा दुब्लि बारा मेकआप खालामाखै गोसोम जानांदों जेबो नङा दे दा होमबा लोगो मोनलायनोसै नोंसोरनो साहा फुदुंनोसै आङो टाटा नै जोंहानि बाजैया मोजांसो नैबो बाजै 26 जन मानसिया आं थांला न' साता लायनांगौनो माथो आयं लाहानो टाटा नै दहाय फुङावनो खालामना दोननायमोन नाना दोननायमोन ओमफ्राय सिथाबजोबनानै इदि जाबाय आरो खामानिसो बारिलांबाय सिथाबनानै मा जाजानो गिनानै सिथाबबाय दं ओमफ्राय ना नै जोंहानि महारानिया नाबाय दङ आरोबाव ओमफ्राय नै मा जालांबाय बुनानैसो गैया आरो नै माथि सिथाबजोब्बाय फुङावनो नाना दोनदोंमोन माने थाबनो जाथो होननानै ओमफ्राय इदिसो जाना थाबाय दा नाबाय दं नै आं नायाखै नालाय बांलादेशनि मेप जायोना पाकिस्ताननि ना इन्डियानि मिथिला होमबाबो नाबाय दं आरो आं माबाबानो जाया आंनि थाखायनो दोनदो इखो महारानिया ओमफ्राय नै आंहा एवबाय दङ बेरलायलायो आं गिसोगारो एकदमबारे दुब्लियाव लांनो तैयारी पूरा तैयार खालामबाय दं नायदो अखा हागासिनो दं आरो इथिं माइ गायगासिनो दं सा लाबोबाय दैयाव सा लाबोदों बेयाव दा जिरायगोन अखायाबो हागासिनो दं मा जाखोथाय अख्राङासो गब्लंबाय खोमा
नै बिराद अखा हानायाव खस्थ' जाबाय साहा लोंनाया दहायखायनोथ' देखायनो हादिया फिथा राननायखौबो देखायनो हादिया साहा राननायखौबो जानायखौल' पुरि Babu sana babu? Hah? No. Hei, nih gantri madilah ha. Video mana baru ada serius nih. Serius. First time at Abuja hasil mendangnya nih buat habai dorse karena mari kakuba nih dia cuma sekeren lah gotaw जागोन ना जाया सिख्लाफोर आं संनाया जादो दिनै रोंथारो आं संनो एकदमबारे इघारटा आठ जाबायनो फैसिगोन नोंसोरो भाजी रेडि दै गान्थुरि मा दै लोंनो कारणे स्पेसियल दोनना होदों आं देनां जानो कारणे नोंथ' दिनै जाहानाव मोनजालाना बेनिखायनो नोंनि स्पेसियल नै मोननोबो रोङा ओमफ्राय लोगोसे नै ना गोरान बाथोन होगोन होनदोंमोन आङो नै ना गोरान बाथोन स्पेसियल आरो लोगोसे आंनि बुटखौ दा पियाज ओमफ्राय ना फानलु ओमफ्राय ना मा होनोमोनलाय जानाय थाव संख्रि होनानै स्पेसियलनो बानायनानै जाहोगोन आरो नै खाजि जादो नङा फोथाराव हाब्रुखायहाय लाबोदो गान्थुरि मादों दोननाय नायदो बाजै नायफैयानो जि स्टाइलनो जालालै Ciman mati jatuh bang besera aktrisa las bede sebilit nanceng hamgulai bay pala aktrisa Posta halai be आङो ओइथिं कापजों माबा होइथां दैमा थाबाय माथो सिङाव टाइम गायथा जाबाय गैला सा लाबोदो खैजन सानलाय deh petak sampai ini mana? Bara goथाव नंलाना आथिं जा एकदम माबा जोबना आदा फिसि जोबना लंपेन्टफोरा थिखां लोमजागोन नोङो लंपेन्ट गानहैयो हाफपेन्ट goथाव नंलाथारो बारा
Cebu babu cebu. Ay yala. Ay ciu. Senang saya sangka kau punang pun. Saling dene. Goya lại goya. Goy hình sẽ đa này nha. Ba mà đi samu hunde. Này goy. Goy, đi mu. Boथिया मोनसिगोन. बिखा गोलैगोन. एवना जाहैगोन ना गाबोन जांख्रा. लंटं. हा? मालायनिफ्राय भिडिअ दंखायो. भिडिअ दंखायो. Masih kumaniyo. पुलिसिं लादों बा हरनो हाया आग्लाय जोंबा बाबु पलथिन दंबानो जानाव गैया पलथिन. बायाहाय गाखो. Madai ne belawa. Giana. Hi friends. जोंनि दिनै माइ गायनायनि ब्लग हेंगारनायखौ मादि नांखो नायनानै जुदि मोजां नांदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो लोगोसे साबस्क्राइबबो खालामनानै हो बेल आइकनखौबो दबायनानै हो जाहाथे गोदान गोदान भिडिअ होबाथाय नोंसोरनाव नटिफिकेशना फार्स्ट मोनहैयो आरो एकेदिन जोङो जेबो होनो हाथ'वाखै मास मोनसे खारन जोंनाव एसे प्रब्लेम जाना दंमोन एखायनोथ' बेनि थाखाय सरि ओमफ्राय जों बिदिनो माने लासै लासै भिडिअ होगोन सानदों ओमफ्राय ना नायबाय था बिदिनो जोंखौ सापर्ट खालामबाय था आरो बिदिनो बाय बाय लोगो मोनलायगोन नेक्स्ट भिडिअ कभार भिडिअ जों बानायबाय दङ दा थाबैनो नुगोन आरो भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोरखौ बाय बाय